बे बाथ्राया सैथो नंगौ बे फरायसुला फरायसुलिफोरनि सोमोन्दैथ' जोबोद दुखुनांथाव खारन माने बिखेखय बे जेठ मासनिफ्राय जायो जोंनिया दैबानाया जेठ मासनिफ्राय हमनानै ला माने अक्ट'बरसिम जाहैयो जों जिथु नुबाय थादों अब्लाबो माने दा बहाय फरायसालियाव थांनायाथ' जोंनिया बे गामिनिफ्राय हय दरब्रै दरबा गामिनिफ्राय थांनाय जायो आसामिस मिडियामनि आरो बिखेखय जोंनिया बर' मिडियाम दा खाथियाव फरायसालि गैया एमइ स्कुला ओजों सिलाबालि जयभद्र एमइ स्कुल हाइ स्कुल आरो हजोंहाय माने आरसि फोथाराव दैमालु गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालि थिग बहाय जोंनि गथ'फ्रा थांनानै जोबोद दुखु गेजेरजों जेनेबा थांनानै बिसोरो माने गावनि सोलोंथाइखौ लानो गोनां जायो प्राय बिसोरनि दैज्लां बोथोराव फरायसालियाव थांनाया खोब एबसेन्ट जायो दै देरनायनि थाखाय थांनो हाया बारनो हाया आरो मिथिखायो बहायथ' आरो गिथाव बाथाव दै बानायाव जेनेबा थांनायाबो गावनि जिउनि खहा गोनां बेनि थाखायनो जोंनि फालनिफ्राय बेनो जे अननानै जोंनि माहारियारि आफादफोरनिफ्रायबो जाहाथे नैबे गामिखौ गोजौनि एमएलए एमपि मन्थ्रिफोरनिसिम जाहाथे एसे मेसेजखौ हरो जाहाथे बे बेलगुरि गामिखौ लामा दालां मोजाङै बानायना होयो आरो लोगोसे दिमु दैमाखौ अराय स्थायी खालामनो थाखाय गाइडबान एबा माथावरि खोनानै होयो अब्लाना जों आसा खालामो जे जों बे गामियाव अराय सम रायजो जानानै थानो हागोनखौ जों आसा खालामो देग्लाय दिमु दैमाया नोंथां बे बाथ्राया नंगौ जों रायजो हिसाबै बेखौनो खावलायहरो जे देग्लाय जे दिमुक दैमाया जों गामिथिं फैबाय सिगाङाव फैयाखैमोन देग्लाय फैबाय थ' दाथ' दैया रानदों नाथाय बेनि 10-12 दिननि सिगाङाव जेरैबायदि दैमानि महरा गिथाव बाथावमोन बेखौ हयथ' निस्सय नोंथांमोना फैब्ला नुगौमोन दा बेनिखायनो दा देग्लायनि मेसें बोथोराव जुदिहाय बे दैमाखौ बान्दो होनानै माथावरि होनानै जुदि सेफटि खालामाब्ला फैगोन बोसोराव बे जों गामिया माने बालाबारि महर नुगोन नोंथांमोना न'सेबो इयाव रायजो जानानै थानो हानाय नङा दा बेनि थाखायनो सरकारनिसिम बेखौनो जों गामिनि रायजो राजा एबा आं दैदेनगिरि जानानै खावलायो जाहाथे थाबैनो बे जोंनि गामिनि बे समयसाखौ लामा दालां आरो गाइडबानफोरखौ बानायना होयोब्ला जों जोबोद गोजोननाय थागोन बेखिनिखौनो डेभलपमेन्ट होनोब्लाथ' जों जेबोखौनो जोंबो मोननाय गोसोआव गैया मानो होनोब्ला बै पन्सायतनिफ्राय फैनाय फिसा फिसौ नैबे दानि 15 बोसोरसोनि सिगाङाव बे आलिखौ खोदोंमोन एनरेगानिफ्राय थ' बेनो बे लामाया दिनै माने खुरखाव खुरसि जाजोबलांबाय दा बेखायनो जों माने जोबोद दुखु जाहाथे माने जोंनियावबो गुबुन जायगानि बायदि लामाया मोजां जानांगौ फिस रड जानांगौ अराय दैमाफ्रा स्थायीबाबो माने गाइडबान होनानै जोंखौ रैखा खालामना दोननांगौ आरो बेखौनो बुङो जे आं जाहाथे माने जों बर' हारि जानानै जोंनि बे गोदाव सोराव बे बेलगुरि गामिखौ जाहाथे गोजौआव थानाय सानसुमै बिथांमोना एसे अनहरथों जाहाथे सानसे फैनानै बा जोंनि बे दुखुखौ नायफैनानै जाहाथे माने एमएलए एमपि सरकारनो जाहाथे बे बाथ्राखौ गोसो गोथारै फोरमायनानै जोंनि बे समयसाफोरखौ सुफुंगोन होननानै आं बेखौनो खावलायनाय थाबाय आरो बेखौनो जों दा बर्थमान सिसि बरगावनि जोङो भटार हिसाबै जों जायनोखि बिजाथि जिबन गगৈ बिथांखौ जों एमएलए हिसाबै जोङो जेनेबा दैथायहरबाय दा बेखायनो बिथांखौबो जों आसा खालामदों जाहाथे बे जोंनि नामनि सिलासुथिनि बेलगुरि गामिखौ बे लामा दालांखौ मोजां खालामना होथों आरो बिथांखौ जाहाथे जोंनि माहारियारि आफादाबो एसे नारसिननानै जोंनि गामियाव लाबोगोनखौ आसा खालामदों आरोखि जोंनिया जेनेबा आंनिया जेनेबा जोंनिया 4 बिगा आंनिया ओरैजाय 2 बिगा ओरैजाय माखासेया 5 बिगासो खतम जाजोब्बाय गायनो हायाखै दाबो इनि सेस थैजोब्बाय ओजों फबजोब्बाय खुरलाजोब्बाय इनि बे खुरलाजोबनानै जों मा खालामनो जों उफायानो गैला मा मावना जायो खेथिखौनो मावनो थाखाय खेथि जों मावनोनो हाला दा खेथि मावबाबो आफादजों मावबाबो दा जेबोआनो जाला टाइमबो गैला जों मा मावना जाबावगोन बेखौनो आं मा बुङो आरो डाइरेक्ट फैखादों एबार दिमु दैमाजों खेथि मावजायोमोन खेथि मावनानै जों हाजिरा मावो आरोखि हाजिरा मावजायोमोन
दा खिसानो गैला जेला आरो जों थांनांसिगोन हाजो पर्बतआव बिदि आरो सोमोन्दो गारि सारि सालायथ'वाखैमोन आं उम। खहाखौ सुफुंनो थाखाय माने जोंखौ सरकारा जोंखौ मोनसे नाहरगोन नामा होननानै जों सानो आरोखि जेनाखि दाथ' खहा जाबाय नङा होमबा औ दा दासिमबो फैथ'वाखै बिसोरो खहा जानायखौ सुफुंजानो लुगैयो आरो सुफुंजानो लुगैयो आरो माने जों दुखिया मानसिखौ एसेबाबो सुफुंनो नागिरबाथ' जों मोजाङै सानो जोङो दा जुदि सुफुंबा जों मा खालामनो थेवबोथ' जोङो रायजोनि माबा सरकारि जानानै जोंखौ एसे नाहरगोन होननानै जों सानो आरोखि